लोगोफोर, दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्सुवेलि नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र' आरो टाइटेल थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे जे दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअनि आपडेटखौ मिथिनो थाखाय जागायनायनिफ्रायनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, दिनै फुजा मुसाहारि आरो प्रमद बसुमतारी बिथांनिनो गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो टाइटेला जाहैबाय रजे I लाभ इउ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जों बे गोदानै फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ प्रमद बसुमतारी इउटुब चेनेलनि गेजेरजोंहायनो नुनो मोनगोन दे। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों लेसान रामि बिथाङा दे। आरो लोगोफोर, मिउजिकनि देंखोखौ होदों प्रमद आरो इलिसा बर' बिथाङा दे। थ' लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय सोर सोर एक्साइटेड जाना दङ, कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे आरो चेनेलखौबो गोदानै नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर।